64 बोसोर बैसो आबुं जानायनि मोनसे रंजानाय फालिथाय जे रन्जन दैमारिखौ लानानै बेयावहाय आङो लेंहरजानाय बायदि आंनि जितु रन्जन दैमारिखौ लानानै सुजुनाय मेथाइ बेयावनो आङो रिलिज खालामदों। मिउजिक भिडिअ जागोन किन्तु आङो जास्ट मेथाइखौल' दिनै अनलाइन माने लाइभनि गेजेरजों बेखेवना होनाय जाबाय। गाबोन समफोरनि उनावनो मिउजिक भिडिअबो नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनो नोंथांनि फिननायाव आं बेखौनो बुंगोन एनडिएफबिनि थाखाय नंगौ आं जेबो खामानि मावनो हायाखै आरो उनावबो जे मा खामानि मावनो हागोन आं बेखौ बुंनो हाया। नोंथाङा जितु आंखौ सोंदों आं बेखौ बुंदों जे सैथो खोथाखौ बुंनांगोन। रन्जन दैमारिखौनो होन एनडिएफबिनि केडारफोरखौनो होन बिथांमोनखौ लानानै आंहा जेबो मावनो हायाखै बेखौ आङो दुखित आं गावनो साननानै लायो। नाथाय आं सोर रन्जन दैमारि बिथांमोनखौ बा एनडिएफबिफोरखौ लानानै मावनो हानाय आंहा जेबो गैया आरो जेबो गोहो बोलोनि मानसि नङा। आं सासे साधारन सासे बेक्ति। दा आं नाथाय जुर बेखौ बुंगोन जे रन्जन दैमारिखौ लानानै होन एनडिएफबि बिथांमोनखौ लानानैनो होन जायहा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनबाय मानगोनां बिटिआरनि सिएम सासे बिटिआरनि एकर्डनि सागानगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङानो जुदि एनडिएफबिनि मावनो गोनां देरसिन खामानिखौ जुदि मावनो हायाखैसैब्ला आं सोर नङा होमबा? दा नोंथांनि सोंनायावसो आं बुंदों आरो हमनानै ला जोंहा आसामनि केबिनेट मिनिस्टार सुप्रिम' लिडार राज्य सभानि एमपि रोंगोरा नार्जारि सार बिथांमोनानो एनडिएफबिखौ लानानै मावनांगौ आद्रा खामानिखौ जुदि मावनो हायाखैसैब्ला बिक्रम दैमारिया सोर नङा होमबा? दा दिल्लीयाव थानाय राज्य सभानि एमपि रोंगोरा सार बिथांमोना दिल्लीयाव दङ। बिथांमोना एनडिएफबिनि थाखाय मा मावदों आं दिनै बुंनो हाया। गोबां आद्रा थानाय खामानिफोरखौ दिनै फोरमायो। बे खामानिखौ जुदि मावनो हायाखैसैब्ला दिनै आं मा मावनो हागोन? आं दा साधारन सासे बेक्तिसो। दा आं बेखौनो खावलायगोन दाबो सम दंबावो एनडिएफबिनि थाखाय मावनो जायफ्रा दिनै बर' लिडार हमनानै ला बिएलटि सुक्तिनि गेजेरजों बिएलटिनि बड'लेण्डनि मुभमेन्टआव गोबां न'खरा मुंख्लं जाबाय। बे मुंख्लं जानाय न'खरफोरनो बिएलटि सुक्तिनि बा बिटिएडि बा बिटिसिनि सुक्तिनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां मानसिखौ गोबां मुंख्लं जाय न'खरफोरनो जुदि साकरि होनो हादोंब्ला निस्सय प्रमद बर' बिथाङाबो हानांगोन आरो मावलांनांगोन। जिथु सम दंबावो आसा खालामदों मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बा बिटिआरनि मुभमेन्टआव बड'लेण्डनि मुभमेन्टआव मुंख्लं जानाय न'खरफोरनो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एबसुनियाव जानाय मुंख्लंफोर एनडिएफबिनि गेजेरजों जानाय मुंख्लंफोर बड'लेण्ड मुभमेन्टआव बिथांमोननो मा होनना बुंगोन रिहाबिलिटेसनखौ होगोन बा साख्रिफोरखौ होगोन होनना आङो मिजिंथियो। नंगौ रन्जन दैमारि सारा दासिमबो जोबथेसालियावनो दङ आं बेखौ बुङो। नाथाय आं बेखौनो बुङो रन्जन दैमारियाथ' बिटिआर सुक्ति जानायनि सानसे आगोलनो गबायमोन नङा होमबा? रन्जन दैमारिया बिटिआर सुक्ति जानायनि सानसे आगोलनो गबायमोन। बेखौ केबिनेट मिनिस्टार बै समनि इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट मानगोनां इउजि ब्रह्म सारानो बुंदों जे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो मानगोनां रन्जन दैमारियाबो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय नङा होमबा? बिथाङा उदां जानायखायनो बिटिआर सुक्तिनि सानसे आगोलनो बिथांखौ रिलिज खालामनाय जादों। नोंथांमोना नुदों बिथाङा रिलिज जानायखायनो मोनसे फिसा देरा बिथांनो लुना होनाय जाबाय। गोबाव सम बिथाङा जोंनि गेजेराव बे अदला खासिबारियावनो थाबाय बयबो नुबाय। नाथाय मानो थाखाय बिथाङा जोबथेसालियाव थाहैफिननांगौ बिनि रहस्यखौ नोंथांमोनासो मिथिसिगौ इसोरासो मिथिसिगौ। दाख्लैबावै आङो रन्जन दैमारिनियाव थांदों बिथाङा मोजाङैनो दङ। मानि थाखाय थानांदों बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो गनायनि उनावबो मिथिबाय नङा होमबा? मानगोनां इउजि ब्रह्म सारा लाख लाख मानसिफोरनि गेजेराव सुबुंफोरनि गेजेरावनो बुंदोंमोन जे रन्जन दैमारिखौ जों साबायखर होयो। बे एकर्डनि गेजेरजोंनो रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय नङा होमबा? उदां जाखानाय रन्जन दैमारिया दायनिगिरियाथ' जेलावसो थायो। जेसेबां भिआइपि जेसेबां गिदिर लिडारानो जा बियो सेन्ट्रेल जेलाव थायो। नाथाय बिथाङा दिनै जेलाव गैया। एनएपिबिएन केम्पआव बिथांखौ बन्दी खालामना दोनदों। बिथाङाथ' दायनिगिरि नङा। दायनिगिरिबाथ' जोबथेसालियाव थागौमोन।
दा बिथांनि काहानिखौ बुंनानै फोजोबनो हाया बिथाङा बिटिआर सुक्तिनि सानसे आगोलनो गबायमोन नाथाय सोर सहिखो बेखौ नङा होमबा सोर सहिखो जे बिटिआर सुक्ति जानायनि जिथु दा नै बर्तमानाव बिथाङा जोबथेसालियाव गैया माने मोनसे 10 EPBN मोनसे केम्पआव बिथांखौ बन्दी खालामना दोननाय जादों बिनि रहस्यखौ इसोरासो मिथिगौ।